आध्यात्मिक जितु धारणा बे आध्यात्मिकता बादा जोंनि बर' बिमानियाव बबा गैया जादों जायनि थाखाय माने गोबां माने आवसियाफोरा दा जिहेतु बे माइनाव फोरबो बे माइनाव सासे जानांगौब्ला बेनि जिखिनि गुननि दरखार दा बे गुनखौ लाबोनो थाखायनो जेनेबा बे खाथि फोरबोजों लोगोसे माइनाव फोरबोखौ मान होनाय कारन जेरावनोखि हिन्जाव माहारिखौ माने सोरजिनि गोहो हिसाबै बिराद मान होबोनाय जादों गोदोनिफ्रायनो बेयाव माबा हिसाबै दङ जेनेबा आध्यात्मिक मोनसे माबा दङ बे आध्यात्मिकाव जेनेबा बिमाखौ माने मोदायजो हिसाबै फालिनाय जानो मातृदेव भव होननानै बुंनाय बायदि प्रत्येक बिमाया जाहाथे बे सोरजि गोहोनि बिमा जानानै मोदायजो बायदि सिबि जायो खिन्थु दिनैनि थासारियाव बे बाहाय खमिलांनायखौ नुनानै जेनेबा जोंहा मोनसे गिनाय थासारि फैदों आरो बे गिनाय थासारिया जाहाथे इयुन दिनाव मोजां जायो साफ्रोम माइनाव बिमा जानानै गावनि इयुन जोलैखौ जाहाथे मोजां लामायाव लाबोनो हायो दिनैनि बे गोथार फोरबोनि गेजेरजोंनो आन्थु खेरायनानै नथि सिखार खालामनानै गावनि आध्यात्मिक दिखाव लाबोनानै आखल सोलोंनाय फारसे जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जौगाहोनो हायो कारन दिनै मरेलिटि गैयि दिनावहाय एकदम सासे आखल गियान बा मरेलिटि गोनां गथ' माबानो थाखाय जोंनि बे बाथौ मन्दिरानो खम नङा न'खरनि जेरै बिमानि बिहोमा दङ बे स्कुलनि सोलोंथायाव जेरैबायदि आखल गियानखौ होनाय जायो बेनिख्रुइ बांसिन आखल गियानखौ जोङो बे बाथौ थानसालियाव मोनो होननानै फोथायो आरो बेखायनो साफ्रोम बिमा बिफाया जाहाथे गावनि गथ'फोरखौ बेबायदि थानसालियाव लाबोनानै इसोरनि खाथियाव आन्थु खेरायनानै निमाहा बिनाय बा इसोरनि खाथियाव माबा मोनसे फोथायनाय लाखिनाय बेखौ जों माने नागिरो आरो बिमा माहारि जानानै लाइमोनफोरनिसिम आखायाव जिहेतु दिनै जोंहाय लाइमोनफोराबो माने गोबां माने आवसिया गोसोखौ लानानै दिनै बिमा बिफानि खोथाफोरखौ माने बिथांमोननिसिम आखायाव प्रत्येक लाइमोनफोरखौ हांख्रायनाय जासिगोन जे बिसोरबो गावखौ माने सोदांनो थाखाय नाजानांगोन गावनि आथिङाव गसंनानै जेनेबा गावखौ सिनाय मोननाय बेबायदि मोनसे थासारि लानानै जाहाथे बिसोरो जिहेतु आखलानो गुदि बे आखलखौ सोलोंनो थाखाय बिसोरबो बिमा माइनावफोराबो थिननांगोन बिसोरबो बेयाव फैनांगोन फैनानै इसोरनि जिथुनिखि थाथाय बेखौ जुदि मोनदांनो हायोब्लानो बिसोरो दिनैनि जिथुनिखि गुलाय गुजाय थासारि बेनिफ्राय एसेबाबो गोजानाव फैनो हागोन होननानै आं सानखायो आरो दिनै जिहेतु माइनाव फोरबो माइनाव हिसाबै जिहेतु आइजोफोरखौ सानना लानाय जायो दा बे माइनावफोरनि थाखाय मा मेसेज थागोन बायदि बे जोंनि बाथौआरि सान्थौजों मोनबा फोरबोनि गेजेराव बे थामथि फोरबो बे थामथि फोरबो माइनाव फोरबो होननानैबो बुङो आरो काति फोरबोनि दिनाव जेरै बैसुमुथि बिखाया गावनि बिखायाव आबाद मावनायखौ जाहाथे मोजाङै थायो बेनि थांखिजोंनो बे काति फोरबोखौ फालिनाय जायो काति गासा सावनानै एम्फौ एनला बायदि गाज्रि माबानिफ्राय खैफोदनिफ्राय जाहाथे जोंनि आबादा मोजां थायो बेखौ बासायनो थाखायनो बेखौ आलारि सावनानै बेखौ माने गोजोन मोनसे गोथार थासारिखौ लाबोनाय जायो बे लेखायैनो जिहेतु बे माइनाव फोरबो जोंनि आइजो माहारिया साफ्रोम आइजोआनो सासे माइनाव गुननि बिगोमा जानो हाथों बेखौ आं माने हांख्रायदों जे माइनाव होननानै बुङोब्ला जिखौ जों माइनाव बा लक्ष्मी होननानै बुङो बेनि गुन अननाय गोसो फोथायनाय गोसो खौसेनि गोसो निमाहानि गोसो गासैखौबो लानानै जाहाथे बिसोरो बे जोंनि बे माइ आबादनि बैसुमुथि बिखानि बैसुमुथि बिमानि एसेबाबो गुननि फेरलेबसे गुनखौ बिसोरो आजावनानै लानो हायो बे आंनि हांख्रायनाय थासिबाय आरो